ไปไว้เลยทำนะสิSebang bisit bang kai. Tulisan ni. Ni tak kai lo. Orkida ni. Kit ko macam macam. It. Ogen bila. On saya kalam naik. Kan terlah ber. 다시 합그래. 비바람 이거나 탑탑신 걸린 나그래. 드래곤아 말하지. 하? 나네? 드래곤. 이리야 문래 안 동어 호이 네 캐미라 받았으나 뭐 이런 동어서 솔라르 바나나네 네 데이고 호등 지무장 반루 시브로 동네 반루 시브로 그자자네 바이네니 부스투는 이거 라는 산바이는 지라라바이 라이딩니 햅나이 집을라 무장 보네 아유 마마도 마우스투 목타 사몬 사몬 골라 바카등나 다나 바나이 피응 비스고 보는 거다 그래 갔네 집에서나 남도로 꼬마는 그 진짜 그 진짜 Kapan tapi jangan nak kamu Tazim Ini moनसे बुस्थु देखायनि आया आखाइजों बानायनाय फोरजों आं मोनसे लांखागोन र' नै गान्दाया जि मोजांखा जोंनि बर'नि गान्दा ओमफ्राय नै cute kak. Besi tay isiro? Iya 750. Ayo 750 na. 500 ni saya biye. 500 ni bani ko फसायबायमोन आङो. माबायाव दोनहैनो जि cute kak. 500 आव हरदो 500 आव हरदो. मोजांथारनो जिनो सिख्लाया. थिंबो दङ बानायनाय बैजोंसो गोथावखौ नुहुरबायथ' माबा जाहैनोसै माबा मोनसे जोंना साथामखा बसफोरा सान्दुं गोसाथार सान्दुं दुंबाथाय नायदोंब्रा बिस्रा मालाय नायथों जोंहा गिदिंनोल' फैखादोंना गिदिंबाय थागोन ना जोंहा गिदिंलाबायगोनसै माबा मोनसे जानोसै जाग्रामो पेडिफिल बानायदों माने अबे सुइस गेट बानायबाय हनै सुइस गेटआ मोजांथार जोंहाय ओरै दै फैनानै दलां दङ ओमफ्राय माइ गायबाय नै hultuगावनि ना गेटआ जि मोजां जादों सुइस गेटआ apong नामा apong नागिरदों apong बावबावबाय बियो बर' मेजर लानानै apongखौ बावबावबाय नोङो साबसिडि होगोन जानोबो बिथिंबा इन्ट्रेस्ट लानानै नायथारबाय आरो जानो जिरायबाय गारामा जादों बिथिं चावमिन बानायहोदों बांद्राय मानसि गैया दिनैहाय गाबोनसो जागोन सना माला अबेनिफ्राय होनदोंमोनलाय आब'
Guati. Kokrajara Dr. Mayo hai. Dr. Mayo exhibition hai. Sige thau kha. Chowmin chowmin ko long man sudah kan. Chowmin. Chicken chowmin ka be. Nơi. Dạ ra phang cái này. Cái thau đà. Ni li bi gua tu ba. Thà gan chơi. Kiu deng me, nam pe kiu ba gua. Berbab siu pisan senang ko. Non la. Ang ken si like khalam bera kan. Bini sa kaya ng. Ani kon nan lan. Like kalam bini sa kaya ng. Mana ali je si mare mo na. Subscribe kam kan da. Đi về thấy nè. Nó cà phê. Bây giờ này, suy nghĩ program mà làm lấy mà biểu đồ ăn này exhibition nào hay. Ra đến đây mà này birai bay birat đó. Birai. Đây mà bay sẽ ra cái đằng khăm ra với slap lấy này hay vui đừng mình nào lấy. Sao vậy? Chính cái birai bọn nó có đúng không? Boronino core. Curi yang badanai gede ni no. Cing dokona da deng. Onkam songrana. Dauden gradongo bakri. Nih. Sebatau nomano sahani. Logofor beखौथ' बयबो मिथिखायोआनो हाथा दङ हाथाजो जोला ओमफ्राय नैबाव बाथौ बे बाथौआ नै गोदोनि माबानिफ्रायनो बानायबोखायोना बेबायदि बेथिं सानजाजों बाख्रि थाबाय नैजों न'मा न' साहानि न' साहानि न'मा न' जाबाय बैजोंहाय बाथौ थाबावबाय ओमफ्राय नै दख'नाया जि मोजां जायगायावनो दादों आयौ दख'नाया जि मोजांखाहाय फानोबो नामा मादै जायगायावनो ए मोजां नुथारदों बैखौबो नै सान्दुं दुंहांथारबाय जिनो मेंबाय एसे सायहा सायहासो नागिरनाय जाहांबाय ना थाखाय बर'नि न'आ बयबो मिथिखायो बिथिं एसे भिर जि फाननाय दंनायखाय चलो आगे बर' होनायसै नामा जोंना सोर नै मोनफैबाय लोगोफोर लफायनिया नायनि र' आयौ बै गुफुरखौसो मेगनाव गोलैदों लफायनि जिया 3,300आवबो औ लफायनिया मोजां जायो जिया बिब'आ बुकिं खालामदोंमोन नै आं जुदि एक्जिबिशनाव फैयो होननानै खोन्थाबा खालामनाय नङामोन बियो मोनलांखागौमोन नै औ लफाया बेनो 4,300 नायो बिब'आ आंखौ दाख्लैसो बुकिं खालामहोदों नङाबा लांफानो हाबायमोन बुकिं खालामहरखाबावबायसो नङाबा लांनो हाबायमोन आं दिनैहाय नै मोजां मोजां दंमोनथ' नै बेफोरो बिनिया मोजां जाखायो लफायनिया ओरैजाय एसे जि दखान गोनांखाय मानसिया बिबारानो दाथ' नांगौ गैला सान्दुङा हले एसे गोसा जाबोबाय दै आब'नायसो नंबावला एसे किउट किउट हेयार बेना हनै नायनि र' मोजां मोजांथार नै लाबोबाय रेडि फैगोन ना नङाबा नानिनो नालाय ओरैसो थायो लाया गोरलैद्राय गाननायनाय आं लानोसै नै 200नि फसायबावबायसो आं जि मोजांखौबो फसायलायबाय लानोसो लुगैजोबो गासिखौबो लानोसै र' ओंखारफिनथ'नोसै एक्जिबिशननिफ्राय ओरैबायदि मानसि जाबाय आरोना ओमफ्राय गरमबो जाथारनायखायनो ओंखारफिनथ'नोसै जों नै दासो जोंहा दहाय एसे लांदां लांदांआवनो सफैगबाय आरोना ओंखारफिननोसै औ
बड'फा नि न'आव सफैबाय आरो ना जोङो फैखानायखाय नायलांनो होननानै हैदा नरजितखौ सिन लोगो मोनो हैदा नरजित हैदा हाबनि फार्स्ट टाइम नोंबो दिनै फार्स्ट टाइम दा दिनै फार्स्ट टाइम हाबदों आइमोन दङ नरजितखौ आंनि सात्र लोगो मोनबाय Mako. Mana? Sunset खालायलायनाय बिराद मोजां जायगाया लोगोफोर बिराद मोजां मोनखादों फैगोन बोसोराव इलेक्सन जानो नागिरदों नोंथांमोना बयबो भट हो गोजोन्थों ओंखारफिनथ'बाय जोङो लोगो